Hari, मा गोमोनांथाव खोथाय दिनै इसिबां बार नायफैबाय आं गारिखौ सफैगोन गारिया सफैबाय खोमा होननानै मा बाथ्रा गारियानो गैया माथो दिनैबो जानाय नंला नामा जोंफोरनिया खामानिया थै साला इसेबां तैयारि खालायनानै फैखाबाय जोंफोर दिनै खालायथारगोन होननानै मानो फैदिदे गारिया मानो फैयासै बे हारामिया थै दिनैबो ओरैनो थांलायबाय थै रागा जोंलायानो बेबायदिबा मानो ओमफ्राय फैयाखैथाय बेयो सालिया सानफ्रोमबो बेबायदिनो जाबाय थायो जे खालि खालायगोन होननानै सानो मायबा नङा मायबा मोनसे जाथारगोन आरो सैमानिसो खामानि बायदि मोनलायलांबाय आं मावनायखौनो मावबाय थानो फैयो सानसेबो जाया बालिनि मा जाखो बेबायदि नेबाय थानांगौब्ला खामानियानो जानाय नङा माथो मा जाखो गैया बे सैमा दंख्रिया दिनैबो फैयाखै सैमा बांग्रिया अबाव थांदोंथाय दिनैबो ओरैनो नेहोबाय थाबाय दिनैबो खामानिया जानाय नंला जोंफोरनिया बेबायदिबालाय मा जागोनलै दिनै जाया गाबोन जाया बेनोथ' जा खालि सानो बै खालिनो बेबायदि फैया जानानै थायो बियो न'आव थांनानैबो जेबो खालायनो हायाना दा नङाब्ला बे सैमा दंग्रिखौ आङो माब्लाबानो मायबा खालायसिगौ आं आब' सेलेनो खिन्थाहरदों होमबालाय आइया मोनथिब्लाथ' आरो बेसेबा रागा जोंखाबाय आइ सिखिरि औ नोंहा मायबाफोर खामानि दं नामा मानो खामानि गैयाबा बै नोमबाजै सानस्रि मोननाव थांना फैनांगौमोन बाजै सानस्रि मोननाव थांनो बासै आङो बिसिनाव सेंग्राफोर थासि केराम गेलेबाय थायो लामायाव गामिनि सेंग्राफोरखौनो लाजिबाय मोजाङै माथोसो होनांगौ लोगो बायदि थानांगौ लाजियो आं मानो थांनांगौ नै नोमबाजै सानस्रिया गामसा दागोन होननानै बुंदोंमोन गामसा औ गामसायानो गैला नै नोंदानाबो गैला नोंसा बाबानाबो गैला माबोरैबा जाजोब्बाय गामसाफोरानो आरो बायनायफोराबो मोजां नङाना बारा नै नोमबाजै सानस्रिया कुर्टिनि पियर कटननि दागोन होननानै बुंदोंमोन हाब्लाथाय सयखान आठखानसो दानो होनो हानायब्ला हामगौमोन बाजैया दागोन होनदों औ खुन्दुंखौ जोंहानो बायनानै होनसै बेनिफ्राय गावसाबो लाथोसै गांनैसो जायो बेबायदिब्लाबो थां होनब्ला नों खामानि गैयाबा थांनाय र' होमबालाय थांनि थां बुंबानो जाबाय गामसा दागोन होनना बुंदोंमोननो बाजैयानो फैसाखौ लाबोदों होननानै फैसाखौबो होना गारबोखा औ आंबो दानो हाला दाना अपारेसन जानायनिफ्राय डक्टरा बेफोरखौ मावनो बादा होदोंना दानाङा दे मानोथो दानांगौ हायिखौलाय थांनि आं थां फैसाखौलाय र' 1000 हरफाखानि रितु फैबाय नों नोंखौनो नेबाय दंमोन आं बेनिखायनो थैनो रोङाखै आं नोंखौनो नेगासिनोमोन आं मिथिगौ नों आंखौ निमाहा होनो हाखायाखै आरो ओरैबायदि खामानिखौनो मावखादोंमोन निमाहा होजाथावै खामानिखौनो मावखादोंमोन आंनि जोबथि हांआ नोंखौल' नेनानै दंमोन निमाहा बिनो होननानै आं जायखिजाया जेसेबांखिनि मावबोबाय नोंसोरनि न'खरजों नोंसोरजों आंखौ निमाहा होदो आं आरो आफाया नोंसोरजों गोबां गाज्रि खामानि मावदों मानसिनि जिउआ जेबो गैया दिनैसो बुजिबाय बयजोंबो जे गोरोबलायना थानांगौमोन मालायखौ दुखु होनानै आंबो निजे दिनै बेबायदि जाबाय गिबि नोंसानाव थांजेननायनिफ्रायनो नोंसोरखौ लुथिनो होननानैनो नोंसोरनि थाखा फैसाखौ नुनानैनो थांखादोंमोन जोंफोरो बेफोरनि थाखायनो आंहा दिनै बेमार जाबाय नोंसोरनि न'खरखौ फोथाय खेबस' खालायदोंमोन जोंफोरो फैसानि लबावनो आं प्लास्टिक सार्जारिबो खालायना लादोंमोन सासे डाक्टरा बानायदोंमोन आं सानदोंमोन नोंनि गासैबो सम्पथिखौ लानानै आं राजा बायदि थागोन माथो होनबावनो नोंखौ बेबायदि केन्साराव भुगिगासिनो होनना मोनथियामोन आं गासैबो पापनि मावनाय पाप नांजोबदों आंहा नोंसोरनि न'खरनि पाप आंबो नोंनि लाइफखौ धंस खालायदों नोंजों बेबायदि फोथाय खेबस' खालायनाङामोन आं सानदोंमोन गासैबो मोजां जाजोबगोन होननानै आं महाराजा बायदि थागोन फैसानि सायाव उन्दुगोन होननानै मोनसे बाथ्रा
आंनि फिसाया मोजाङै दंना? दं। मा मुं दोनदों? मा मुं बिनालाय? बारहुंखा। आंखौ निमाहा हो रितु। आं नोंजों जोबोद अन्याय खालायबोदों। नोंनि जिउखौ धंस खालायदों आं बेबायदि खालायनाङामोन आङो। आंनि माबायदि बियो नुनायाव? आं बायदि नामा? मोनथिया। दिनैलाय माथो थाबनो सफैबाय आबा? औ आयै, दिनै थाबनो सुटि होबाय जोंफोरना। बिगोमानि फिसाज्लानि बार्थडे दंमोन, बेनिखायनो थाबनो सुटि होबाय। ए, बेनिफ्राय नोंसोरखौ बार्थडे जानो लिङासै ने जाबोदों? लिंदोंमोन, थाङासैलाय आं लाजिनाय मोनो बिसिनाव थांनो। मालाय बेसेबा धोनि मानसिखा। लिंदोंब्लालाय थांनांगौ, मानो लाजिनांगौखाय? मोजां मोनोना लिंबा थांबोला। थांफ्लाङासैलै, लोगोबो गैया नारखोआबो गैया। औ, नारखो होनना बुंनायखाय दासो गोसोखांदों र' आङो। नारखोनो फैसा होनाया मा खालायखौ बिलाय? खामानिफोरावलाय बेलाय नांबाय दंना गैया? माथो मायबा दखाननो माबा होनो? थांगोन र'। नेक्स्ट सानडेआव माल बायनो थांगोन नो गुवाहाटियाव। ए, गुवाहाटियावसो मोनजोबो आरो? औ, बेफोरावलाय अबाव नांगौ बायदि बुस्थुफोरखौ मोननो। गुवाहाटियावसो हलसेलाव बायना लाबोनांगोन। आरो ओजोंसो एभेलेबेल बुस्थु मोनोना गुवाहाटिनि गिदिर दखानफोराव। होमब्लालाय माथो नोंसा बाबानिखौबो ज'नो लाबोखानो हागोन। नोंसोर साथामबो ओंखारलांखादो। नारखोनिखौबो लाबोदो, नोंसा बाबानि मालखौबो लाबोखादो। गंसे गारि लांखा आरो। औ, बाबायाबा मा खालाय दा? जि खालायनो थाबनो खालाय नोंसोरो। गोबाव बेबायदि थालांबाय थाबा गोबाव जालांबाय थागोन। फैसायालाय मा आखाइनि मैलासो आबा? फैसाखौ मोनबाबो थोखाया। दा दिनै सानसे गाबोन सानसे बेफोरबायदि थानायावनो फैसाफोरा खरसा जाजोबगोन। जेबो नायबाय थानांला, सानबाय थानांला। गाबोन समफोरफोरावनो मालखौ लायदो नोंसोरो। गाबोन समफोराव सुटि मोननाय नङालै आयै। सानसेखौनो सुटि होला आरो? सुटि बेबायदि बिबाय थाब्ला गाज्रि मोनोलै आयै बिगोमाफोरा। ए, होमब्लालाय नेक्स्ट फैगौ रबिबाराव खालायथार प्रग्रामखौ। माल लायनायखौ मिथिबायना? औ। रितु, आंखौ निमाहा हो। बक्सि! ए, थैबाय खोमा। ए, गैला बक्सिया थैमारबाय। बेनि थैनायखौ आं दुखुसो खालायनो रंजानोसो। आं बक्सिनाव मोनसे बाथ्रा सोंनो नागिरदोंमोन, हालाया अबाव दं होननानै। थैबायसो। आंखौ नेनानै दंमोन खोमा बे। आइया मा इमारजेन्सियाव थांदों? आंनो जेबो खोन्थालाङासै माथो। पार्टनारनि अफिसाव मायबा खामानि ओंखारदोंनो इमारजेन्सि, बेनिखायनो थांबाय आरो। माथो फन खालायदोंमोन आं हमाखैबा आइया। बिजि खोमा, दहैनो सहैनांगौ बे प्लेनावसो थांदों। आंलाय मा जाखो? आइया जेबो बुंलाङासैबो। नोंनाबो होमबा दिनै अफिसाव थांनाया जायासै? आइया थांखाय थाङासै नोंबो? थाङासैलै आं। गाबोनफोर थांसिगोन आइया फैबोला। आइया दिनै फैफिनगोन? जानो फैयोना फैयाथाय? फ्लाइटफोरखौ गोरोबनाय बायदि मोनब्ला फैगोन नामा? फिसाज्लाखौ खेबसे नायनो लुबैदोंमोन होननानै बुंदोंमोन बक्सिया। आत्माया आसा थासिगोन बेना। बेबायदिनो जाखानांगौमोन खोमा। इसोरा बेनिखायनो बेबायदि खालायबाय। बक्सिया थांनानै थानायमोनबा जानो हागौ, आरो फैगौ समाव खिसानि मायबा मायबि जागौमोनानो। बेनिखायनो इसोरा बेखौ सिगाङावनो बुथारनानै लांबाय। दुखुबो मोनदों दिनै। आंनि न'खरखौ संसारखौ धंस खालायनाया बिसोरनोमोन दिनै। बेनिखायनो इसोराबो बिसोरनो नांगौ बायदि साजाखौनो होबाय। थेवबो आं बेबायदि केन्सार जाना थैगोन होनना सानाखैमोन आरो। बक्सियाथ' थैबाय दिनै। हालायाबा आरो अबाव दं? हालाखौबा आरो बबे जेलाव दोनदों? जानांगौआ जालांबाय, थैनांगौआ थैलांबाय। सोर आंनि बे थाबावनाय संसारखौ, आंनि गथ' गथायफोरखौ मोजाङै लाखिदे। जेन माब्लाबाबो आरो आंनि फिसाफोरनि आरो आंनि न'खराव बे हाला आरो बक्सिनि बिसोरनि नोजोरा आरो जाहाथे माब्लाबाबो गोलैला। बक्सियाथ' थैलांबायानो। जाहाथे हालाया आंनि न'खराव आरो माब्लाबाबो फैफिना। खैफोद लानानै जाहाथे हालाया माब्लाबाबो आंनि न'खराव नुजाफैया। मोजांबाबो गाज्रिबाबो आंनि संसारा फिसाला सानैजोंनो बेबायदिनो हान्थिलांबाय थाथोंसै। रावबो अनाबाबो, हौवा गैयाबाबो, न'खरनि रावबो गैयाबाबो, बे फिसाला सानैयानो आंनि थाखाय बयबो। हनै आइया सफैबाय माथो। आयै, दासो सफैदों नामा? औ, एसे जिरायबाय आं, मेंनाय मोनदों। मानोथो फन खालायनानै जेबो बुङासै? लायनो थांगौमोन ना? बुङासै आरो टेक्सियावनो फैबाय। मा इमारजेन्सि जानाय आयै? मानो थांब्रबनाय मैया?
मा होनना खिन्थानां नोंनि बिफाया बे संसाराव गैला होनना नोंनि सोंनायनि फिननाय होनो हाया आं आयै मा इमारजेन्सि जानाय जेबो नङा आबा बै अफिसनिनो इमारजेन्सि खामानि जादोंमोन आंलाय माथो अबाव थांखो आं हाखु दाखु जाबायना ओंखायनो खिन्थायालासिनो थांबाय आं बेनिफ्राय जा खामानियाव थांदोंमोन जाबाय खामानिया मा होनो आबा जाबाय खामानिया र' फ्रेस जानानै फैनि आं दिनै अफिसावबो थांनो हानाय नंला नोंलायालाय रनिया दंना गैया अफिसाव थांगोन होननाया मा जाखो बेयो दिनैबा थांगोन ना थांला आदाया सिखाराखै आइखौ आं दिनै मायबा सिखोमानाय मोनबाय दङ आइखौ माबा टेनसनाव थानाय बायदि नुदों आङो बक्सिया थैमारबाय आं थैनायखौ नायनानै फैदों थेवबो आं माबा फोथायनो हायाखै बक्सिया थैबाय होननानै इसोरा गाज्रि मावनायनि फिथाइखौ होमारो होनबा बक्सियाल'थ' गाज्रि मावाखै हालायाबोथ' गाज्रि मावदों हालायासो मेनामोन होनबा हालाया मानो दाबो थांनानै दङ ना बिबो मायबा बेमारफोराव जुजिना दङ जायखियानो जाया मानो आं बिसोर सानै मानसिखौनो फैजानो गिखाबाय थायोमोन आंनि फिसाज्लामोननि गेजेराव फिसाज्लामोननि सिगाङाव दा इसोरा सासेखौ बुथारनानै लांबाय दिनै दा सासेयाथ' दंबावो माब्लाबा बे हालाया नुजाफैयाबानो जाबाय आंबोथ' गोसो जायो गासैखौबो फारि फारि खिन्थानो नाथाय आं हायाना बक्सिया जुदि साननैसो सिगांबो लिंगौमोन आंनि फिसाज्लाखौ नायनो लुबैदों होननानै आं माब्लाबाबो लांखायामोन बिखौ माब्लाबाबो खिन्थाखाया आं बिनि बिफाया बक्सि होननानै